जाथ'बाय दसे मबाइलखौ नायखांनानै फरायनोसै आङो एग्जामाबो जुलाइयावनो जानो गोनांमोन फरायखाना लाखानिहाय आंहा टपआव थांनांगौ स्कुटि गोजा लाथारनांगौ आंहा स्कुटि गोजा लानानै आंहा इउटुब चेनेल खुलिगोन ब्लग बानायगोन स्कुटि गोजाखौ मानसिफोरनो देखायबाय थागोन बेनिखायनो आङो बिराद बुरजा फरायनोसै ओरैबायदि फरायगोन आं ओरैबायदि फरायगोन आंनि फरायनाय गोसोआव थानायफोरखौ आं बाहेरावनो ओंखारहोखाया आंनि मेलेमावनो आं बुथुमनानै दोनगोन ओरैबायदि फरायगोन आं गासिबो साबजेक्टआवनो आं 100 लाखिजोबखागोन सानैसो सिख्लाफोरा जि दुगि गावसोरनि फट'फोर आपल'ड खालामनायावल' बिजि फेसबुकआव गावसोरनि बेरायनायखौ लाना गावसोरनि गाननाय जोमनायखौ लाना जि ना आं बिसोरनि मेगननि सिगाङावनो आं टप जानानै खिन्थिगोन आं फरायनानै खिन्थिगोन आङो 100 लाखिनानै देखायगोन आरो आंनि आइ आफाखौबो आङो प्राउड फिल खालामहोगोन जायखिजाया स्कुटि गोजाखौ जेरैखि जायाबाबो लाथारनांगौ आंहा आयो स्कुटि सालायनानै जि दख'ना गाननानै दख'नानि फास्राखौ बिरहोनांगौ आंहा खानाय बिरलायलायनाय स्कुटि सालायथारनांगौ आंहा बायदि स्कुटि गोजाखौ सालायगोन ना आङो बयनिबो सिगां बै थङालि सिख्लाफोरनि खाथिजोंनो सालायलांगोन आङो बिसोर खालि लिपस्टिक लगायनाय काजल लगायनायावल' बिराद बिजिथारना हौवा गोसोथोनायावल' आं बिसोरनि सिगाङावनो फरायनानै स्कुटि सालायनानै खिन्थिथारगोन औ सानस्रि बुं ओइ हाफां फरायनायफोरा बोरै जादोंहाय नोंना गैयाहाय दावसो देलाय फरायनायानो एकदम जाथाराखै आंहाथ' फरायनो लाबानो मबाइला आंखौ लिंहरबाय थायो आंखौ नायफैदो होननानै बोरै जागोनथाय एग्जामा आंना सिन्था गैयाहाय दावसो देलाय नोंहा मालाय हाखागोन फरायाबाबो नङा माथो जेबोखौनो फरायथाराखै आङो बहा हानांगौ जाखो आंनाथ' फरायनो लाबानो जानाय लोंनायफोराल' आंखौ लिंहरो माने फेसबुकआव जानाय लोंनाय भिडिअसफोर हेगारोना फानि मेम्सफोर हेगारो बेफोरखौ नायनो दिना थांसै ओमफ्राय दसे फरायहां जाबानो आरो लिंहरफिनो मबाइलफोरानो फेसबुक आरो इन्सटाग्राम स्पेसियेलि इउटुबा आंखौ लिंहरबाय थायो ओमफ्राय दसे उन्दुलांनो नागिरबाबो मबाइलानो फोजाबाय थायो आंखौ आंनाबो सेमहाय सनिया कुइननि थाफ्लिखौनो नायबाय थायो आङो माने थाफ्लि सोमावनायखौनो नायफ्लांबाय थायो बेयावनो बावनानै थासै आं फरायनोनो है होमबाबो नोंहा मालाय हाखायोहाय है हायाहाय मा एबारथ' फरायनायानो जायाखै लकडाउनजों फरायनायानो जासिनथाराखै आंहा थगायलायो हाया होननानै बुंसिगोन फरायाखै होनसिगोन ओमफ्राय उनाव नाम्बारा नोंनासो बारा जाहैसिगोन माने एसेसो फरायो आरो ओइलायदो थगायखायोना नोङो फरायाखै होननानै दे होमब्ला दावसो देलाय आं दोनथ'नोसै टिभि नायनि आं सिरियाल दे आंहा मबाइलखौनो थुलु थुला खालामलायनोसैलाय नोंसोरनोसो खोन्थागोन आं फरायदों होननानै दानो माबा माबिसो सोंहरबाय थागोन आंनाव मालाया मेलेम बाहायनानै फरायगोन खस्थ' खालामनानै फरायगोन बिसोरनो ओरैनो फोरोंनांगौ आङो मालायखौ बादोहाय आंहा थिगसे फरायनानै स्कुटि लाथारनांगौ मा जाबावगोनलाय दस्ति एग्जामा जोंना कलेजनि दरखं नुहैगोना नुहैया जाखो जोंलाय औलै दस्ति मा जाखोथाय एग्जामबो जाला माबो जाला फावसायबाय थायो खर'सो गुदुं मोनबाय आं फरायनांगौ ना फरायनाङा जाखोब्रा सिगां फरायनानै थाखाबाबो आंना बावगारहैयोलै एग्जाम खाथियाव औलै आंनाबो बावगारो नाथाय टिउसनखौबो जि लाबायलै आङो दा टिउसन लानायनि फैसाखौसो ओरैनो थांजानो गिबायलै आं एग्जामा जुलाइयावनो जागोन होननायखाय जि टिउसन लाबायलै आं फैसायासो थांगासिगोन नामाब्रा आंनालाय टिउसन लानायनि फैसाया है पास जानो मोनबानो जाबायमोनलै आंना नाम्बार साम्बार नायबाय थाला जायखिजाया कलेजाव आगान हैनो मोनबानो जाबाय आरो ला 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 लु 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 ला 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 देब्रा खिन्थादो हाथायखौ जोख्लोबनानै मा मोजां बाथरि लाबोदों दे खोन्थादो जोंना बर्ड एग्जामा केन्सेल जाबाय ओइस एल सि जाय बेलाय जागासिनो माथो फेब्रुवारिनिफ्राय मार्चनिफ्राय जुननिफ्राय जुलाइनिफ्राय फोथायाला जों है बुरबेकफोर एबार आं मोजां डिटेल्स लानासो फैदोंब्रा बाथरि सिङाव टिभि सिङाव हाबनानैसो खबर लानानैसो फैखादों आं एग्जामा केन्सेल जाबाय बयबो फ्रियावनो पास जाजोबबाय मिथिबाय नोंबो आंबो नंगौ नामाब्रा नंगौब्रा नंगौ जोंफोरनि थाखाय एग्जाम जायाबाबो जायोलै डाइरेक्ट पास जाखानाय खस्थ'नि फिथाइया गोदै जायोनोलै बारा लजिक गोनां खोथाफोरखौ बायलां मानिनो हनै हाजिरा मावग्राफोरा लेबार मावग्राफोरा बेसेबां खस्थ'यै सानफ्रामबो सान्दुं अखा मावो बिसिनालाय फिथाइयालाय मालाथो गोदै जाफेरखोलै आं बारा बेफोरबायदि लजिक गोनां खोथाफोरखौ फोथायालै
बिदिबा एग्जाम केन्सेल जामारबाय नामाब्रा डाइरेक्ट कलेज गाहैनो मोनसिगोन नामाब्रा होद एग्जाम होआलासिनो बोरै फेल जानानै उथ्रिनाय बायदिसो मोनसिगोनलां गावखौनो होद आं एग्जामसो होगौमोनलै मेट्रिक एग्जामखौ होनाय नायगौमोनलां नोंसोरा मेट्रिक एग्जाम जानायखौ नेबाय था आं आरो थांनोसै कलेजाव थिदला गाबोन समफोर कलेज खुलिबा ओमफ्राय सिख्लाफोरासो मा रियेक्ट होगोन बै फरायख्रुबग्राफोरासो मा सानगोन दा एग्जाम केन्सेल जाबाय होनबा खुब गाबलु गाबला जालाबायगोन बे थोलाय हाफांखौ एसे खबर लाना फैनि है डाइरेक्ट हाबफैखाबायलै साला लांगोनायाव गाबज्रिबाबो मोना माथो न'सियाव रावबो गैया नामा ब्रा दं इनि नुहुरदों आं हाफांखौ आयो माथो तीन पार्टिफोरसो जेनेबा तीन पार्टि होननाय माने जावनाय जाखो ना मानाय जाखो हाय नोंसोर ज' थानायखायसो बुंदों आं दे जिराय ओमफ्राय फरायनायफ्रा माबोरै नोंसोरना माबोरै सोलिदों फरायनायफ्रा नै फरायख्रुबग्राफोरा खालि फरायनायल' नुयो जानाय लोंनाय खिनाय हासुनाय जेरावबो दा गैला फरायनायनि मुलाम्फा गैला मा होननाय जाखो बेलाय मानो फरायनायनि मुलाम्फा गैया जानांगौ जाखो हापां जोंनि उनाव जारिमिन बिजाबाव लिरनाय थासिगोन गोदो गोदाय मोनसे समाव मेट्रिक आनजाद आरो HSLC होननाय मोनसे एग्जाम दङमोन होननानै देनां जारिमिनावसो लिरनाय थासिगोन माने थोंजों बुङाखै थोंजों बुंनो थाङोबा बोर्ड एग्जामा केन्सेल जाबाय माने बोर्ड एग्जाम जाला फ्रियावनो बयबो पास मा होनखो एग्जामा केन्सेल जाबाय आं एसेबां फरायदोंमोन एसेबां सान हर लेखा फरायदोंमोन आं मा जानांगौ जाखो बेफोरो आंनि खस्थ' खालामनाया मा जानांगौ जाखो गैलालै जोंहा खुसिजों मा जादों बे दुखुसो जाबाय एग्जाम केन्सेल जानायनि मा जाखो आं एसेबां फरायदोंमोन एसेबां आङो सान हर एसेबां फरायनानै मा लाब जाखो एग्जाम केन्सेल जाबायसो स्कुटि लानो सानदोंमोन आं गोदान स्कुटिनि थाखायनो जि फरायबाय आङो आंनि फरायनाय पार्सेन्टेजखौ बयनिख्रुइबो बुरजासिन लाखिनो साननाया सेस फेलें जाबाय जाम्बि एग्जामखौनो इसेबां गाबो नामा एग्जाम होनो मोनिखौ गाबो नामा फ्रियाव पास जानो मोन्दों रंजानांगौसो नोङो आंनो फ्रियाव मोननाय आरो बिगाव मोननाय बुस्थु नाङा आंनो गाव आरजिनाय समान जाया गाव आरजिनानै मोननाय सनमान बायदि जेरावबो जाया आं रोङिफोरजोंबो ज' पास जाफाबाय फेल जागोनफोरजोंबो ज'नो पास जाफासिगोन आं आंनि फरायनानै रोंनायखौसो नांगौमोन जेबो नङालै आनजादफोरालाय फैबायानो थाखागोन मानसियाना फरिखानि स्कुलनि आनजादाल' आनजाद नङाना जिउआव गोबां आनजाद मोनबावगोनलै बेफोरखौ नों बारा सिन्था लानाङा हापां आरो नै जाम्बि फरिखानि नाम्बारावल' नाम्बार नङालै जिउआव गोबां नाम्बार होगोन नोंल' मोजां खामानि मावलांबाय था अट'मेटिकलि मानसिफ्रा फैनानै नोंनि मोजां हाबाखौ नुबानो नाम्बार होगोन नों फरायनानैल' लानाय नाम्बारखौ मानो लुगैयो मोजां हाबा मावनानै दिन्थि नोंनि नाम्बारा ओरैनो अट'मेटिक फैबाय थाखागोन सिरि दा नोंसोरो बेसेबांबा बुरजा फरायनानै नाम्बार बुरजा मोननायनि सिमांखौ नोंसोरबायदि जाम्बा लेखा रोङिफोरालाय मा मिथिगौ आइला जों लेखा रोङि जाम्बासो जाबाय होमबा आंबो मिथियामोनलै आंलाय लेखा रोंनायालाय रोङामोन आरो थेवबो जाम्बा नङामोनलै फाफ्लिफोर सुनिफोर थांदो नोंसोरो आंहा हारसिं गाबनांगौ दालाय आंलाय बोरै स्कुटि गोजा मोनबावनांगौ दे स्कुटि गोजा मोनगोन होननानै जि फरायबाय आङो